देरहा नों बेफोरखौ मा खालामखो मोजां मावनाय जायासै नामा नोंनि बेफोरो सिरि था नों फंसेबो बारगा जानो नाङा आं जेखौ मावदों जोंनि मोजांनि थाखायनो मावदों नोंनि मोजांनि थाखायनो मावदों आंनि मोजांनि थाखायनो मावदों जोंनि इसा फिसानि मोजांनि थाखायनो मावदों जेबो मोजां मावनाय जायाखै नोङो मिथिगौ रागाया मानसिखौ संहार खालामो रागाया दसेल'सो नों रागा जोंदों नालाय बेनिखायनो नोङो बायदि बायदि मावनो हादों हामा देरहा आं मोजां मोनाखै नोंनि बिदि खामानि मावनायखौ आं आइ आफानो खोथा होदों देरहा आइ आफाखौ नागारनानै आं माब्लाबाबो जुदा नखर खालामा होननानै देरहा हामा बेबायदि मानोथो जुदा जानो नागिरखो मा जानायनि नोंसोर बिदा बिफंसो दसे सम नांलाय खमलाय जादों दा बिदियालाय बयनि नखरावबो जाखायो बिदा फंबायनि नांलायनायालाय सिरि था नामा नोङो मानो सिरि थानो आं नों जुदा जाहोनानै आंखौ माबोरै फुसिनो नोङो आंखौ मा मावनानै जाहोगोन नोङो फिसाजोनो मा मावनानै जाहोगोन नोङो सानसेयाव थाइसेबो इनकाम गैयै मानसियानोसो जुदा जानो ओंखारदों आंखौ नों एसेबां खुरिया मोनबाय नामा हा एसेबां खुरिया मोनबाय नामा नों आंखौ आं जुदि थाखा फैसा खामायनो रोङामोनब्ला बे न'आव नुनाय गासै जिनिसफोरखौ बुस्थुफोरखौ बबेनिफ्रायथो मोनना लाबो आङो हा खोनासं देरहा नों बेफोरखौ जानांगौ सोरबा मानसिफोरनिफ्राय फैसा दाहार लाबोनानै बायनानै लाबोदों मानसिया रागा जोङोब्ला गासैखौबो मावनो हायो दा नोंहालाय फंबायनि सायाव रागा जोंनानै दङ नालाय मोसाबायदि रागा जोंनानै दङ नालाय हाखागोन दा मालायनाव दाहार लाबोनानै सुदनि फैसा लाबोनानै बुस्थु बायनानै दा जुदा जानो ओंखारनायखौलाय हाखागोन दा नों एसेबां जुदि जुदा जाथारनो गोसोब्ला नों हारसिं जाब्लानो जाबाय आंनि फिसाजो आरो आं आइ आफाजोंनो थागोन नोंजों आं जुदा जाफानानै नोंजों लोगो जाफानानै आं गावनि संसारखौ खोमानानै लाया थेर बेथेर जाया आङो नों बायदि आलसिया हौवाजों संसार आलादा जाफानानै थिग दङ नों एसेबां गोरा खोथा बुंदों ना थिग दङ गोदोनो आइ आफामोना एसेबां मोजां रायलायनानै जुदा जाहोनो नागिरबाय बै समाव जोंनो जाया होननानै थाबाय दा नांलाय खमलाय जानानै जुदा जायोब्ला मोजां बुंजागोनलाय हो गामिनि मानसिफ्रा मोजां बुंगोनलाय नुवाखै नोङो अलम्बारा नोंनि खावलायाव आखाइ होदों नोंखौ एसेबां रायदों आंखौ एसेबां रायदों आरो लोगोसे जोंनि फिसाजोखौ सेख'ना लानो नागिरदों बिखा खामाखै नोङो हा ना आंनिख्रुइबो नोंहा अलम्बारनि सायाव अननाया बारा दङ नों बायदि खाफाल गेसाव मेलेम गेसाव हौवाजों नांबाय थायोब्ला आंनि खानाया फुटजोबसिगोन जुदा जानो जोबोद गोसो ना बिमा बिफानि खामायनानै जाहोनाया नोंखौ उदै बुङाखैना गाव खस्थ' मावनानै जानो लुबैबायना जाबाय था नायनो सानबेसे जुदा जानो हायो नोङो हारसिं जा आंखौ हले मोना आं आइ आफाजों थागोन नों आंजों जाफाया आं हले बेखौ मिथिया नाथाय आंबा हले हारसिं जुदा जाथारगोन बे सैमा अलम्बारजों थाफाया आङो मा सानदों बियो गावनिया साख्रि दङखायनो आंखौ बेखार मोनदों बियो नायबाय था बि अलम्बारा सानसे आंनियाव दाहार बिनो गोनां जागोन साला बे भिखारि हौवाया गासै बुस्थुफोरखौथ' लाबोजोब्बायमोन दा माइरंसो गैयाना र' माइरं लायनि आं जाया आङो बिसोरजों जुदा जाया हारसिं जागोन हारसिं थैगोन सोरबा आंजों जाफानो गोसोबा जाफाथों बुरखायबाय थानाय गैया लिंबाय थानाय गैया दरखार गैया ओहो मेंसोथारबायहाय आं बिराद मेंबाय गरमाबो गरम आयौ खिथु खिलामा आलौ जोबलायलायनाय गरम होखादोंहाय हाबाब बेबायदिबो सान्दुं दुङो बे दुंबालाय जेब्ला माइ लामनो गोनां जायो सि सुनो गोनां जायो बै समाव सान्दुं नेब्लाबो सान्दुंखौनो मोना दा सि सुनांगौ गैया माइ लामनांगौ गैया गरमानो थानो हाला बा आयौ बेबायदि गरमा माथो मानसिफ्रा थैजोबगोनहाय ना गोरानफोरबायदि जाजोबना थैजोबथारगोन मानसिया ओइ बिहामजो सोरांस्रि ओइ फ्रिजनि दै गुसु लाना फैयानो गिलासे लोंना होनोसै आं हाबाब मानिबाय आं आंनि बिहामजोखौ मानिबाय आङो हाबाब संसाराव आंसो बेबायदि आग्लायनाय बिहामजो मोनबायना रांखिनिबो रांखिनि जासुलिबो जासुलि देलाय मांग्रि सिखावबो सिखाव हाबाब नुबाय आं मोनबाय आं थोबाय बिहामजो मोननायनि फिथाइखौ थोबाय मोनबाय जाबाय मालायफोरा गरम बोथोराव
क'का-कला लोंनानै पेप्सि लोंनानै माबा माबि थान्दा माजा साजा लोंनानै थान्दा खालामो गोसो गोरबो दिमाग आंनिया जेसेबां गरम एसेबांनो न'खरनि दावहायाबो बारा गरमखौसो सहायनो ना न'खरनि दावहाखौसो सहायबावनो आंलाय हाबाब बे बिहामजोआबो बहा थांखो दै गुसु बिनाया आयौ ओइ बिहामजो दै गुसु लाना फै दै गुसु लाना फै हाबाब बिसोरखौबो लिंदावबाय थानांगौ मा जाखो मा थाखो सोर बिहामजोखौ गाबज्रिबाय थादों आयालाय बिहामजोआलाय दहायनिफ्रायनो दै बिबाय थादों बे बिहामजोआलाय मानोथो दैखौनो होफैयासै आंनोलाय दिनैलाय दै गांनायानो हाला थां बिहामजोखौ दै गुसु लाना फैनो हो आंनि हिन्जाव सोरांस्रिया नोंनो दै होफैनो आयै सोरांस्रिया नोंनि गोदोनि सोरांस्रि बिहामजो नंला दा बे आंनि हिन्जाव जाबाय माथो गोदान खोथा बुंनो रोंनाय बायदि मोनखो बेलाय सोरांस्रियालाय नोंनिनो गोदोनिफ्रायनो हिन्जावखा माथो मा गोदो नङामोन दाल' जाबाय ना माथो आरो माने सोरांस्रिया गोदो नोंनि बिहामजोमोन दा आंनि हिन्जाव जाबाय गोदो नोंनि बिहामजो जानानै दङमोन दा आंनि हिन्जाव जानानै दङ जों गुबुन जाबाय दिनैनिफ्रायनो सोरांस्रिनाव दै बिनाय ना सोरांस्रिखौ ओंखाम ओंख्रि संनो होनाय दिनैनिफ्राय आंल' थोनसिगोन सोरांस्रिखौ मा होनखो गुबुन जाबाय औ गुबुन जाबाय सोरांस्रि आं इसा गुबुन नखर खालामबाय आरो फोथायाखैब्ला थांना नायहैनो हागोन मा बुजिया बुंबाय थाखो नोङो दिनैनिफ्राय नोंनो दै होफैनो साहा फुदुंनानै होफैनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो जोमैखौ दिरुनना लायदो जेलनिफ्राय मानोथो लांफिनखो सोरथो जुदा जानो थोना नोंखौलाय मानोथो जुदा जानो ओंखारला बायखो नोंलाय गोदाव सोराव मा खामायो नोंलाय आंनि गोसो आथिं आखाइ दं आं खामायगोन आंनि हिन्जाव आंनि फिसाखौ आं जाहोगोन देलाय दे बुंलाय सानसेयाव थाइबेसे खामायो नोङो हो हिसाब होग्रोलाय जुदा जानो ओंखारदों बियो देरहा नों बेनिफ्राय ओंखारलांगोन ना नोंखौ होसोनांगौ जाखो हो लाजिया गावनि जोनोमगिरि बिमाजों माबायदि खोथा रायलायनांगौ हो थां बहा थांनो नागिरदों फैनो नाङा नों थाब्लानो न'खरा असान्तिसो जायो गोदो जोमै थायोब्ला न'खराव असान्ति जायोमोन जोमै दा गैया जोमैनि जायगायाव नों सफैबाय ओंखारलांदो नोंबो बहा थाहैदो बहाबा थैहैनो गोनां दङब्ला थैहैदो नोंसोरजों जेबो जाला न'खरखौथ' माब्लाबाबो सान्ति लाबोनो रोङा न'खरखौ गुलाय गुजाय न'खरखौ दावराव खालामग्रासो नोंसोरो थांदो गोख्रै बेनिफ्राय आयै बे फाग्ला गथ'आ मा गोब्रामबाय थादों दिनै नंमारगौ नोंसोर मा जुदा जामारबाय आयै मा बुंबावगोन हाबाब आयै फैलाय ना फैलाय देरहानि आखला मा खालामनाय जादों फैलाय आयै फैलाय आंनि उन फैलाय नै आयै ना फै हाबफै नोंनि नोंसाला मोजाङा नायफैलाय नै आयै मा खालामनाय जाखो बेफोरो आयु माथो रिदिं रिदा बुस्थुफोर लाबोदलाबायखो औ हनै ओंखाम संग्रायानो दंखायोमोन माथो जोंहालाय माबायदि ओंखाम संग्रा गोदान सफैखो बेयावलाय हनै माबा दोगसिलु दोगसिला सारायलु माबा माबि मा बायजोबखो मानोथो नांबावगौ ना ओंखाम संग्राखौ सिफायनोसै बेयावसो लाबोसिगोन ओंखाम संग्राखौ औ नंगौ दा खुबबा नोंनि नोंसालाया बिदा बिफं नांलायनानै हनै लासिंसिं जुदा जानो नागिरनायानोलाय मा बिदिब्ला बियो दहाय बुंमारनाया नंमारगौमोन बिदिब्ला बियो जुदा जानोसो ओंखारमारबाय औ आयै आं जेबोखौनो मिथिया जे बियो बेफोरबायदि बुस्थु बायखोमानानै न'आव रेडि खालामनानै दोनजोब्बाय आयै बिदा बिफं नांलायनायावनो नायलाय माबायदि बिसोरो लासिंसिं मा होननानै जुदा जानो नागिरखो आंथ' गोसो गैथारा आयै जुदा जानो मा जाबावगोन बे न'खरा मा जाबावगोन हाय खाफाल मा जाबावगोन मुलि लोंनानै दुब थैना थांनोसो सानलाय लांबाय आं गोसोफोरानो खोथाफोरखौ खोनानानैनो देहाफ्रानो रुबजोबनाय बायदि मोनजोब्बाय आं ओरै गरम बोथोरजों ओरै न'खरनि दुं दाखाल दावहाफोरखौ लानानै बिथिं जेला थामफ्राम फैफ्राम खालामफ्रामनानैनो गैला थैसिगोनसो नामाथाय आङो हाबा मा जाबावगोन आंनि न'खरा आयै बारा जिंगासिनो नाङा बियो रागाजोंसो बेफोर गासैखौबो मावदों
आंहालाय बुजिनो हानाय गोहो गैया नामा आरो बे जुदा जागोन होनब्लानोखि आं मा बिजों खारबोफानानै बिजों जुदा जाफागोन आङो बिहामजो नोंनि हौवाया जुदा जानो ओंखारबायबालाय माथो बुंबावनो हौवा जेराव हिन्जावाथ' थाखानांगोन ना थाफादो आरो आंलाय माथो बुरै देहाखौ लानानै हारसिं मावगोन जागोन थागोन मावनो दांनो हाबा संनो हाबा जानोसै हायाब्लालाय बिदिनो दुमफ्ला उन्दुनानै थांनोसै सम बायदि थैनोसै नुबायना आइया दुखुसो मोनबाय दा सानखाथारदोंमोन आङो आइनो खोन्थाब्लाबो आइया दुखु मोनगोनदां होननानै दा खोन्थायाबाबो जाया स' लोगोफोर गेजेर ससेयाव फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां जाथारनोसै जोंहा मासे सैमा फिसिनाय दङ आरोना जिंकि होननाय सैमा मासे अनथावथावनो बे सैमाया माने दा बिराद सुंगासिनो माखौ सुंदों मा नुदों जेबो मोनथिला दा पुतुला बानायनायाव जोबोद दिगदार होगासिनो जाहैबाय बे सैमाया दिनै आंखौ दिनै सैमानि गाबनाय भइसफोराबो हाबजोब्बाय लोगोफोर गाज्रि दामोनसै सैमानि उतपातावनो दिनै आं पुतुलाखौ बनायनो हानाय जानाय नंला सैमाया जोबोद अनथावथाव आंनि फिसा बायदि आं अनो बेखौ दा बे सैमानि थाखायनो आं दिनै पुतुलाखौ दोनथ'नो गोनां जासिगोन आरोना लोगोफोर दे बिदिब्ला गाबोन लानानै फैबावसिगोन नोंथांमोना नेनानै थादो